गिबियावनो आङो गासिबो रादाब लाथांगिरि एबा मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सामलायनायखौ आं हरबाय। जेखियानो जादोला दिनै बे थाइकाजरा दुलाराय फरायसा आफाद इउनि एबसुआ आंखौ दिनैनि बे बराय सानाव आंखौ लेंबोदों आरो बिथांमोनखौ आं दिनैनि बे सानाव लेंहरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावबाय। बे खौरांगिरिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों दानि जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक आनजादखौ सेथि नैथि थामथियाव उथ्रिसारनो हादों। दा आंनि मोनदांथियाव आं जिहेतु आंबो सासे फोरोंगिरि बे फोरोंगिरि हिसाबै आं फंबाय बिनानावमोनखौ आंनि बोसोना बेनो जागोन बिथांमोना साबसिननिख्रुइ हामसिन इयुनाव जे मेट्रिकआव सोरबा फार्स्ट डिभिजनानो जाथों बा सेकेन्ड डिभिजन जाथों फार्स्ट डिभिजन बा थार्ड डिभिजनानो जाथों बेनिख्रुइ साबसिन बिथांमोना पास खालामनो हागोन आरो पास खालामगोन फरायगोन मोजां फरायगोन जेखि स्ट्रिमावनो फराया बेखौनो आं बिथांमोननिसिम बा फंबाय बिनानावनिसिम आङो हास्थायनाय थागोन। आरो बेल' नङा आङो माने नोंगौ आं गार्जेनफोरखौबो दा मिथिङाव बुंगोन जे माने जोंना गार्जेनफोरा जे जोंनि स्पेसियेलि जोंनि गामि ओनसोलाव फ्राय न'खरफ्रानो गोरिब दुखिया आरो नाथाय आं बिथांमोननो बोसोन होनो सानदों जोङो गोरिब गुन्द्राबाबो जोंनि फिसा फिसौखौ फोरोंनायाव जों जेब्लायबो दिथा होनांगौ आरो आथिखालावहाय गोरिब गुन्द्रा होननानै जों फरायनो हाया बे नङा। आथिखालाव गोरिब गुन्द्राबाबो फरायनायनि माखासे लामाफोर दङ बे लामाफोरखौ जाहाथे इयुनावबो जोंनि गार्जेनफोरा लागोन बेखौ आङो बिथांमोननि थाखाय हाजासे बोसोन थागोन आरो साबायखर थागोन। दा नैबे समावहाय माने आङो दा गिबियावनो नैबे मिडिया बिथिंनि साफ्रोमबो बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर बावो लोगोसे बरायो जे जोंनि दिनैहाय जे थाइकाजरा दालाइसा एबसुआ नैबे दैमालु गोजौ फरायसालियाव जे दिनैहाय 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव पास जानो हानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि जेरैहाय जोङो दालाइसा हिसाबै थार्ड डिभिजन जानायनिफ्राय लानानै फार्स्ट डिभिजन जानाय माने साफ्रोमखौबो जोङो बरायनाय हाबाफारि जोङो लादों। दा बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि दानि जे नैबे फरायबाय थानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा जे इयुनावहाय जोंनि नैबे दालाइसा थाइकाजरा दालाइसानि सिङाव थानाय बे ओनसोलनि जे सासे बा जोंनि सासे मावथि बा बेजों लोगोसे ओनसोलनि सासे गेदेमा बा दैदेनगिरि जानो हायो नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो लोगोसे बिसोर साफ्रोमबो फंबाय बिनानावमोनखौ मोजां दिथा होनो थाखाय जोङो आलासि बिएड कलेजनि लेक्सारार सार रनजित नार्जारि बिथांखौ जोङो लेंहरदों। बेजोंनो लोगोसे जोंनि दालाइसानि सिङाव थानाय इन्टेलेक्सुवेल साफ्रोमबो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो जोंनि हांख्रायनाय बायदि बिथांमोनहा नुजाफैदों। दा आंनि बिथिंनिफ्राय आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय।